एसेबाबो बायहां बुयहांमोन रिलेशनशिपानो बेबायदि जादोंमोन दा फाइनाली आं बेखौ होनबाय प्लिज आंनाव फैनोबो नांला आंनि न'आव गाफैनोबो नांला आंखौ नायफैनोबो नांला आंथ' जिबनाव थांखाया बेबायदि आङो एफा बिदि ट्रिट खालामजानानै आं नोंजों थानो हाया होननानै फुरा आं रिलेशनशिपखौ एन्ड खालामबाय आरोना लोगोफोर खुलुमबाय गासैनिसिम आंनिसिम फिन खेब बरायबाय इउटुबार सनिया कुइन सिस्टारनि भाइरेल भिडिअ नंगौ लोगोफोर बिथांना मिया दाख्लैनिफ्राय मोनसे रिल्स एबा फट' फेसबुक इउटुब भाइरेल जागासिनो स' बिथाङा मोनसे क्लियार भिजन भिडिअ लानानै फैदों मा जानाय मा मानाय थ' नोंथांमोना सनिया कुइनखौ सोरबा सिनाय जानांगौ आरो सोरबा सिनाया जानांगौ बिथाङा सासे गथ'बो दङ आरोना माने अलरेडि हाबा जाबायमोन बिबो साउथ आफ्रिकानि सासे निग्रो सेंग्राजों स' बिथाङा जोबोद दुखुनांथाव माने दिनैना माला ब्रेकआप जादों बेखौ जों बुंनो हाया बिथाङा पार्मानेन्टलि माने हौवा हिन्जाव सानैजों गारलायबाय होनना बुंनाय खोनानो मोन्दों आं क्लिप मोनसे होगासिनो नोंथांमोना दसे थाना भिडिअखौ नुनो मोनगोन स' लोगोफोर बिनि सिगां आङो आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरबाय गुबुन हारिजों जुलि जानायावथ' जायो नाथाय नोंथांमोना साननो रोङा जे आं गुबुन हारिजों जुलि जाबा माबायदि संसाराव अर मोनगोन ना दै मोनगोन बेबायदि साननो गोरों जानांगौ माने सिगाङावनो बेल' नङा गुबुन जाथियाल' अननो रोंनाय नङा जों बर' हारियाबो दोङो नाथाय जों बर' हारिफोरबायदि अननो गोरों गुबुन हारिया मालाबाबो गैया जों बर' हारिया जेरैबायदि अनो बेबायदि गुबुन हारिया मालाबाबो अननो रोङा आरोना बेनिखायनो बुङो लोगोफोर सिस्टारमोन बर' हारिखौनो मोजाङै सामलाय आरो बर' हारिजोंनो मोजाङै जुलि जा आरो बर' हारिखौ नाम लाखि आरो साथि दावगानो नाजा आरोना माने नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ आं सनिया कुइननिल' बाथ्रा बुङाखै आं गोबां सिख्लाफोरनि बाथ्रा बुंनो सानदों मानोना जों बर' सिख्लाफोरा माने गुबुन हारिखौसो मोजां मोनो आरोना जों बर' हारिखौ मा बुङो मिथिबाय बर' हारिया लोङो जायो तास गेलेयो जुलि जाखांनायनि उनाव बिसि फिसाय खान्थि होआ हौवा हिन्जाव गथ' खान्थि होआ बुदलाय बुसि खालामबाय थायो होनना बुङोना स' बे बाथ्रायाव आं जोबोद दुखु मोनो मानो होनना बुङोबा जों बर' हारिया नंगौ थिग लोङो जायो नाथाय गुबुन हारिफोरबायदि बहुद खम खोनायदो गुबुन हारिफोरबायदि मालाबाबो हिन्जावखौ बुनानै माबानानै खेदायहरा जे गुबुन हारिया दा जेरै सनिया कुइनखौ ब्रेकआप खालामदो गारदो बेबायदि बहुद खम गुबुन हारिया नाथाय बेबायदि खोनागासिनो थायो जों बर' सिख्लाफोरा मुस्लिम सेंग्राजों हाबा जायोबा माबायदि खास्ति मोनो मिथिबायना होखारहरो बुयो माबायो बे बाथ्राखौ जिहेतु होखारहरजानाय मुस्लिमजों हाबा जानानै होखारहरजानाय बे सिस्टारा बुंगोन जे बे बाथ्राया राइट्स जों माबायदि खास्ति मोनदो होननानै जानांगौ भिडिअ बिसोरो बुंनाय नङा मानसिजों मानसि रायलायबा बुंनाय नङा नाथाय गावनि गोसो सिङाव बेबायदि सानना लायो जे जों बर' हारियानो मोजां गुबुन हारिया बर'फोरबायदि मालाबाबो अननो रोङा ना बेबायदि सानना लानांगोन गुबुन हारिखौ मोजां मोननानै मालाबाबो जुलि जानाङा दायो गोबां बाथ्रा दोङो बुंजोबनो थाङोबा जानांगौ सनिया सिस्टारा गाज्रि मोनगोन नैबे भिडिअआ सनिया कुइननि थाखायल' बुंनाय जायाखै गासैबो बर' सिख्लानि थाखाय बुंनाय जादों स' मा जायो माने लोगोफोर जोंनि बर' सिख्लाफोरा ओरैबायदि माने गोसो थोलायनायावथ' गुबुन हारिजों गोसो थोलायगोन ओमफ्राय जुलिबो जायो गुबुन हारियाथ' बर' सिख्लाफोरखौसो नागिरखायो राइट्स खोथाखा ओमफ्राय लांनानै माबायदि ओरैबायदि खालामो बिसोरो अननाया अनो ओमफ्राय जि दिना गोसो थोलायगोन बे दिना अनबाय थागोन बिसोरो ओमफ्राय जेथिया जुलि जागोन गथ' खासिबा खानाय जागोन बे टाइमाव ओरैबायदि इगनर खालामगोन बिसोरो बर' सिख्लाफोरखौ गारगोन नायनो बागोन सोरखौबा बुगोन सोरखौबा माबा बानायगोन बेबायदि बानायो आरोना सोरखौबा बदनाम खालामगोन बेनिखायनो बुङो बर' सिख्लाफोरा एसे बुजिनांगौ आरोना माने बर' सेंग्राफोरबायदि अननो गोरों रावबो जाथि गैया बर'फोरानो जिखिनि अनो बेखिनियानो जोबोद मोजां नोंसोर मिथिखागौ जानो हागौ साम भिडिअस लाइक वान भिडिअ आंना माबा जादों होननानै भाइरेल जादों स' बहुत मानसिफ्रा आंखौ सोंहरदों गुमैया बोरो होननानै बिराद गोबावसै आंखौ सोंनाया कि गुमैया बोरो होननानै ओमफ्राय आं दिनै बे एन्सारखौ होनो फैदों आरो लोगोफोर स' आं दिनै नोंसोरनो बयनोबो क्लेरिफिकेसन होजोबसै मानोखि नङाबा
कनफिउस जानानै थायोना कि गुमैया बोरो अबाय थांखो आंनि हासबेन्डखौ नुवा माया होननानै बहुत मानसिफ्रा सोंहरो मानो भिडिअ खालामाखै मायाखै होननानै सोंहरबाय थायो आंखौ स' आं दिनै फाइनेलि नोंसिनि एन्सार्सखौ होनोसै मा जादों मारै मानो नुवाखै गुमैखौ मानो नुवाखै दासान्दि आं एन्सारखौ होगोन ओमफ्राय दाल' नंला आगोलहायबो आङो इउटुब जेब्ला आं खुलिथ'वाखैमोन होमब्लाबो गेजेर खन्द'आवबो बहुत प्रब्लेम जादोंमोन बे टाइमावबो माने बे टाइमाव आङो बहुत रिल्स बानायोमोन डान्सनि भिडिअस बानायोमोन बावबो गेजेर टाइमाव मानसिफ्रा सोंहरखायोमोन आरो ना गुमैया बोरो मानो नोंनि हासबेन्डखौ देखाया मानो हासबेन्डखौ नुवा होननानै मानोखि बे टाइमावबो जोंना प्रब्लेम जादोंमोन आरो ना माने जोंनि रिलेसनशिपानो ओरैबायदि ups and downs जागासिनो दङमोन आरो ना बे टाइमनिफ्रायनो गोदो टाइमनिफ्रायनो when I was pregnant बे टाइमनिफ्रायनो जोंना रिलेसनशिपा बहुत ups and downs जागासिनो दंखायोमोन ओमफ्राय गेजेर खन्द'आव बहुत प्रब्लेम जानायनि थाखाय जोंनि रिलेसनशिपाव गेपबो थादोंमोन आरो स' जोंनि रिलेसनशिपाव जेब्लायबो बिदिनो जाबाय थायो ओमफ्राय I understand लाइक एभ्रि रिलेसनशिपाव प्रब्लेम जायो होननानै बयनाबो रिलेसनशिपाव प्रब्लेम्स थायो होननानै आं मिथिखायो स' आंनाबो प्रब्लेम जादोंमोन बहुत प्रब्लेम जादोंमोन आङो सल्भबो खालामदों आङो सल्भ खालामनानैबो लादों खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय बारे बारे सासे मानसिखौ नोङो बारे बारे मिस्टेक मावोबा फरगिभ खालामनो हायाना स' बियो मा दाय मावामोन आं बेखौबोथ' इसिबां आङो डिटेल्सआव खिन्थानो हानाय नङा मानेकि इट्स नट अ गुड थिं खिन्थु मोनसे खोथा होनसै लाइक हि चिटेड अन मी आरो ना आंखौ चिट खालामदों बे आंखौ बहुत दुखु होदों स' बिनि थाखाय जोंनि रिलेसनशिपा बिराद कमप्लिकेटेड जादों आरो ना खिन्थु आङो बहुत प्रब्लेम जायोमोन ज' थाबाबो माबाबो माने बहुत जोंना रिलेसनशिपाव ओरैबायदि अनलायलायनाय गैयि जादोंमोन आरो ना माने बेफोरबायदि चिटनि थाखायनो आंना बेजों जेबो माबा गैलामोन आरो ना माने फिलिंस गैलामोन आरो ना गोसोआ माने माननानै लानो हालामोन आरो ना खिन्थु आङो सासे ससियेल मिडियानि मानसि जानानै आङो मानसिफ्रा सोंबाय थानायखाय आं बेखौ देखायनाय जायो आरो ना ओमफ्राय आंनि प्रब्लेम्सफोरखौ आं खिन्थानो हायाखै जादों आरो ना मानेकि आङो सानदों सल्भ जागोन स' आङो सानसे टाइमाव ओरैबायदि जादों लाइक बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन बिनि थाखाय जोंनि रिलेसनशिपा ओरैबायदि क्रास जादों आं होमबा बेखौनो बे टाइमावनो बिफर 2 years फियनाया जेब्ला 2 weeks जादों बेयावनो जोंना बहुत प्रब्लेम जादोंमोन ओमफ्राय आङो बेखौ बेजों थायि जादों आरो ना थाखालामोन ओमफ्राय बिनि उनाव 1 yearनि उनाव अलमस्ट 1 yearनि उनाव बियो फैफिननाय बायदि जादों सरि बिफिननाय बायदि जादों आरो ना बे टाइमावबो बे बिराद गिदिर मिस्टेक मावदोंमोन आरो ना ओमफ्राय सरि बिफिननायनि थाखाय आं बेखौ खेनसे खेमा होदोंमोन बिनि उनावबो बियो सोलाया जादों आरो ना ओमफ्राय आं बे टाइमावनो बे फैफिननाय टाइमावनो भिडिअसफोर लाबोनाय जादों आरो ना मानेकि आङो मानसिफोरखौ एफाग्राब बिदि रागा जोंनानै थानो हायाना आङो फियनाखौ सानबाय फियनानि फिउचारखौ सानबाय ओमफ्राय आं सानदोंमोन आरो ना आं एसेबां सेल्फिस जानो हाया गावनि थाखाय आं फिसाजोनिफ्राय बिफाखौ मारै माने आलादा खालामनो हानो बेबायदि साननानैनो आङो बेजों रिलेसनशिपाव थाफिनदोंमोन आरो ना आरो बे रिलेसनशिपाव थानायावबो बियो बिराद बोरैबा देखायदों आंखौ बोरैबा टाइपनि देखायदों आरो माने मोनसे थायोना सापर्ट होननाय जेब्ला मानसिया ज' थायो रिलेसनशिपाव जेब्ला मानसिया बिसि फिसाय न'आव थायो होमबा मोनसे केयार थायो मोनसे सापर्ट थायो जेब्लाखि जेखि खामानि माव मोनसे सापर्ट थायो होमबा जेब्लायबो आङो खामानिबाबो हाउस हल्ड एक्टिभिटिसबाबो गथ' उन्दैखौबो आं हारसिं टाइमाव गथ' उन्दैखौ नायनो ना ओंखाम ओंख्रि संनो ना बेफोरबायदियावबो बिराद जायोमोन आरो ना खिन्थु जायोबाबो फिसा जायामोन बहुत गिदिर जायोमोन मानेकि आङो बिराद अननाय लुगैयो आरो ना लोगोफोर स' बेयावबो बिराद क्रास जादोंमोन ओमफ्राय एगेन आंखौ चिट खालामदों बियो आंखौ चिट खालामनायनि थाखाय आङो बेखौ आइ वाज लाइक नांला होननानै आङो आइ टल्ड हिम लाइक डिभर्स खालामसै होननानै बुंदोंमोन खिन्थु बियो आंखौ डिभर्स होआ होनना बुंदोंमोन आरो ना स' बेनि उनाव एगेन लाइक गेप थाबायमोन एगेन नोंसोर गेजेर खन्द'आव नुनायनि उनाव एगेन गेप थाबायमोन जेब्ला गेप थादोंमोन लाइक इट्स लाइक अलमस्ट लाइक 1.5 year गेप थानायनि उनाव जेब्ला आं लास्ट इयार इउटुब खुलिदों आङो इउटुबखौ एराउन्ड जुन 27 ना माबायाव खुलिदोंमोन आरो ना लोगोफोर स' होमबा बियो आरो आंनि लाइफआव फैफिननाय बायदि जादों आरो ना स'
फियनायाबो अलरेडि आङो सासे बर' मानसि खालामनो होननानै बेखौ आङो बर' फोरोंखाजोब्बाय नङाला बिफोर बियो थ' जेब्ला बेजों रिलेशनशिपाव दंमोन बेथ' आंखौ होनदोंमोन इंलिसखौनो फोरों होननानै बाट न' एस अ माबा आंनि मादार टां ना आंनि मादार लेंगुवेज आं आंनि फिसाजोखौ बिकज आंजोंनो थायो बियो आंजोंनो हारसिंनो आं बेखौ खांबोदों उन्दैनिफ्रायनो आंजों आंनि हासबेन्डआ गैखाया माने मालाबा फैयो मालाबा थाङो जेब्लायबो रिलेशनशिपाव प्रब्लेम्स जाबाय थायो स' बिदिनो थाखाय आङो अभियासलि फिसाजोखौ अभियासलि आं एस अ सिंगोल मादार बायदि खांबोखादोंमोन ओंखायनो आं फुरा बेखौ आंनो दायथ' लाजोबनाय बायदि जादों आरोना इभेन मानसिफ्रा सानोखि होनोमोन बिकज हि इज रिच एन्ड अल ओंखायनो लादोंमोन मादोंमोन होननानै बुंदोंमोन आंखौ खिन्थु बिदि नङा आंसो बेखौ हारसिंनो फाइनान्सियेलिबो आंसो फियनाखौ आंसो हारसिं नायजोबनाय बायदि जादों आरोना इभेन मानि मेटार्सआवबो सापर्ट गैयामोन आरोना बाट स्टिल आं बेखौ गनायनानै लादोंमोन आरोना बिनि प्रब्लेम्सफोरखौ आङो सानदोंमोन आरोना इण्डियानि नङा एसे खामानिफ्राव प्रब्लेम्स जायोना मोननो थाखाय स' आङो सानदोंमोन इट्स अके होननानै फुटबलनिफ्राय मोनोमोन एसे खिन्थु बे थोआना गथ' मानसि गोनाङाव ओमफ्राय हराबो ओमफ्राय बिराद माबा खालामो ग्रिडि जाहांबायमोन माने चिट खालामबा अभियासलि मानसिफ्रा सोलायखायोना स' बेबो मोनसे बहुत प्रब्लेम जादों जोंनि रिलेशनशिपाव स' बियो फैफिननाय बायदि जादों जेब्ला आं इउटुब खुलिदोंमोन होमबा नोंसोरो बे टाइमाव नुदों आरोना आंबा बे माने सरि बिफिननाय बायदि जादों आई वाज लाइक अके आङो खेनसे चान्स होबावनोसै सानदोंमोन आरोना आं नायबावनोसै मानसिया सोलायदोंना सोलायाखै होननानै स' बेयो जेब्ला फैफिनदों बेजों आंखौ भिडिअस वगेरा नुदों खिन्थु बिदि नङा कि जे भिडिअसआव नुयो असेयाव बे जायो होननानै भिडिअसआव नोंसोरो बिराद माबा जोंखौ खुसि बिदि नुनो हागौ खिन्थु बेफोरो जास्ट माबासो आरोना एन्टारटेन खालामनो थाखायसो खिन्थु जों मिथिगौ जोंनि सिङाव जोंना मा प्रब्लेम जादों होननानै आरोना लोगोफोर स' बिदिनो सानसे समाव आरो जोंना क्रास जालायबाय आरो बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन गेजेराव आरो बियो बायदिसिना इग' देखायनाय मानाय अभार स्मार्ट देखायनाय मानाय बिराद माने नांलायनाय जाबाय थायो सानैजों जेब्लायबो आं सानदों माने जेब्लायबो बिदि जाबाय थायोबालाय आरो नों आंखौ थगायनानै अबेबा थाङोबा मायोबा हमनो हायोना मानसिया माबा खालामखुमाबा ओमफ्राय जोंनाथ' कन्टेक्टबो गैखालामोन एफाग्राब जों सानसे साननै सम जोङो उइकखौनो रायलाया स' रिलेशनशिपा बिदि जायाना नों हारसिंथ' नोङो होजोबनो हायाना अपोजिटनिफ्रायबो नोङो नांगौ जायोना स' बिनि थाखायनो आं सानदोंखि इट्स अके लाइक मानो बेफोरबायदि बायहां रिलेशनशिपाव थानो स' आं बेखौ फाइनेलि होनदों आरोना नोङो गावनि फिसाखौनो अनाबा गावनि फिसाखौनो जेबो सापर्ट गैयाबा आरो आंखौ बाद हो गथ'खौसो सानोना गथ'खौ साननांगौना स' गैयानोबा एसेबां अननायानो गैयानोबा होमबालाय नोङो सापर्टआनो गैयानोबा बाद होदो इट्स अके आं हारसिं खांसै होननानै आं बेखौ बुंदों स' फाइनेलि आइ सेड हिम लाइक आइ वान्ट अ डिभर्स ना स' बियो हि इज लाइक अके फाइन थेवबाबो लाइक इट्स अके फाइन होननानै माबाबाय आरोना दा जोंना माबा गैला आरोना इट्स लाइक बाय स' आइ एम लाइक अ सिंगल मादार लाइक अभियासलि आइ एम अ सिंगल मादार राइट नाउ आं बेखौ हारसिंसो खांखादों गोदोबो सिंगल मादारखायानोमोन थेवबाबो बायहां बुयहांमोन रिलेशनशिपानो बेबायदि जादोंमोन दा फाइनेलि आं बेखौ होनबाय प्लिज आंनाव फैनोबो नांला आंनि न'आव गाफैनोबो नांला आंखौ नायफैनोबो नांला आंथ' जिबनाव थांखाया बेबायदि आङो एफा बिदि ट्रिट खालामजानानै आं नोंजों थानो हाया होननानै फुरा आं रिलेशनशिपखौ एन्ड खालामबाय आरोना लोगोफोर स' बेयाव बहुत खोथा फैगोन दा मानेखि माखासे मानसिफ्रा बुजिया जानो हागौ खिन्थु एभ्रि रिलेशनशिपाव प्रब्लेम जाखायो अबेबा रिलेशनशिपा खामानियाव होयो अबेबा रिलेशनशिपा खामानियाव होआ बेयावनो बायनाय जायो सोरबा हायोबा सल्भ खालामनो हायोबा थायो रिलेशनशिपा दा जोंना सल्भ जायासै नालाय जोंहा गैला आरोना बायबाय आरोना बे रिलेशनशिपा उफाय गैया खिजान खाफालाव बेनो लिरखानाय दं खोमा आंना नसिबानो गाज्रि स' मानसिफ्रा बहुत होननो हागौ गाज्रि दाबो कमेन्ट्सआव नुनो मोन्दों आं गाज्रि आंनि भिडिअ नुनानै आंनि कमेन्ट्सआव गाज्रि नुनो मोन्दों खायफा मानसिफ्रा मानो बुजिनो मोना एक्सुवेलि आं मिन्थिया आरोना एफा गाज्रि साननाय एफा माने दा आंखौ बिराद मानसिफ्रा बिदिजों थांदोंमोन नोङो सासे माने आफ्रिकानजों थांदोंमोन नोङो दा नोङो बायदिसिना बेफोरबायदि बर'खौ लुगैफिनदों मादों इट्स नट लाइक द्याट मानसिनि लाइफआ मोनसे चेप्टारसो नोंबाबो आंबाबो जेब्ला लाइक नोंबाबो नोंनि लाइफआव बिदि जायोबा नोंबाबो एभ्रि लाइफआव नोङो सोरखौबा लोगो मोनखायो निउ पिपोल नों लोगो मोनखायो बे लाइफआनो बिदिखा लाइफ इज चेप्टार निउ चेप्टार निउ काहानि मानसिफोरनि जिबनाव फैखायो
लाइफआनो बिदिखा स' नोंसोर इसिबां जाज खालामा आंखौ इसिबां गाज्रि बुंहरदों लाइक गाव गावनाव जाबासो मिन्थियो लाइक नोंसिनाव लाइक नोंसिनि फेमिलियाव जाबासो सोरनावबा जाबासो एज अ वुमेन you should not say like this to another woman माने कि जों बुंनायाव गाज्रि मोननो हागोन नोंथांमोना नाथाय जों जि बुङोना जि बाथ्राखौ बुङो जोङो सैथो बाथ्राखौ बुङो आरोना माने लाजि मोननो हागौ खाफा आंनि भिडिअखौ सोरजोंबा गुबुन हारिजों जानाय आइजोफोरा नायदोंबा गाज्रि मोननो हागौ नाथाय गाज्रि मोननायनि जेबो माबा बुङाखै आङो नंगौखौसो बुंदो ना दा सनिया कुइन सिस्टारा एसे बुजिना मोनसिगोन नंगौ आङो मोजां मोनलायनानै गुबुन हारिजों जुलि जादोंमोन आं दा मा जाखो होननानै ना नों सायाव बुङाबो जानो हागौ एबा भिडिअ बुङाबो जानो हागौ नाथाय नोंनि गोसो सिङाव सानदो आरोना नोङो नोंनि गोसो सिङाव नों मालाबाबो नों सानखाथारगोन खानसेबाबो जों बर' हारियानो मोजां मार एबा नों जुलि जाफिननोबो हागौ जों बेखौ आङो गोसो सिङाव बुंबाय आरोना आंनिदो नों जुलि जाफिननोबो हागौ सानसे समाव बर' हारिजों अब्लाना नों बर' हारिनि अननायखौ बै जितु गुबुन हारि अननाय आरो बर' हारि अननायखौ नों अब्लाना फ्रागाव नों बुजि मोनगोन बर' हारिनि अननाया माबायदि आरो गुबुन हारिनि अननाया माबायदि थ' लाइफखौ जानो थाखाय खनसेल' लाइफ पार्टनारा खनसेल' जायो बुंनो थाङोबा गावनि जिउनि लोगोरिया सासेल' जायो बिजोंनो नों मोजां जुदि जानो हायाबा संसार जानो हायाबा इयुनाव नों गुबुनजों जुलि जाबाबो मालाबाबो खान्थि मोना नोंनि गोसोआव ना बेबायदिनो आरोना थ' नोंथांमोना आंनो कमेन्टआव मा लिरो लिरना हरनो हागोन आं कमेन्ट बक्सखौ खालि दोनदो सोरबा गाज्रि बुंबा बुंनो हागोन आरो मोजां बुंबाथ' मोजां बुंनो हागोन नों रोंगौमोनबा नंगौ देसन गुबुन हारिया लोङा जाया थिग लोंनाय लोङो नाथाय एसे खम लोंबो जानांगौ नाथाय लोङा जायाबाबो गुबुन हारिया बर' सेंग्राफोरबायदि मालाबाबो अननो रोङा बे राइट्स खोथाखा नोंथांमोना जि कमेन्टआव हर बे राइट्स खोथाखा आरोना माने स' बुंबा बिराद गोलाव जालाङो खोथाफोरा बुंनोबो लुगैयो भिडिअखौ बिराद गोलाव बानायनो लुगैयो बेबायदिनो बुंबाय थानो लुगैयो नाथाय सोरबा सोरबि गाज्रि मोनगोन होननानैसो आङो माने भिडिअखौ एसे ससेल' बानायनाय जायो आरोना स' दिनैनि भिडिअखौ आङो बारा बुंला गाज्रि साज्रि मोननो हागौ ना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबायमोन थ' सोरबा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनो होदो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामनो हो गासैनोबो शेयार खालामदो भिडिअखौ मानोना जों बर' सिख्लाफोरा बिराद गुबुन हारिजों माने गोरोबनो लुगैथारो आरोना माने बेनिखायनो नै भिडिअखौ शेयार खालामनाबो जाहाथे बुजि मोननाय आरो सनिया कुइन सिस्टारा मा बुंखो दा गावनो बुजि मोनबाय बियो भिडिअसो बुंनो हायाखै नाथाय गावनि गोरबोआव बिराद दुखु मोनदों नंगौ आं गुबुन हारिजों जुलि जानाङामोन दा बेबायदि आंखौ बेबायदि खालामदो बेबायदि माबादो होननानै गावनो बुजि मोनबाय बियो भिडिअ बुङाखै जानांगौ ना थ' दिनै भिडिअ बेनोसै लोगोफोर चेनेलाव सोरबा गोदानबा अन्नानै फिन खेब बुंफिनबाय आङो साबस्क्राइब खालामनो होदो आरो भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामनो होदो थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय